आंनि बिबोनां उमेश नार्जारिया 2010 सनाव NDF-नि नामाव गावथारजादों। हारिनि थाखाय नांनानै मुंख्लं जालांबाय। ओंखायनो जों अनसुंथाइ मोनगोन होननानै बयबो न'खरानो आसा खालामना दङ। आंनि फिसाजोआ 2008 मायथाइयाव NDF-आव हाबहैदोंमोन। खोब मुंख्लं जानाया नंगौ। दासिम बर्तमान BTC बा BTR-निफ्राय जेबो अनसुंथाइ मोननाय जायाखै। सरकारनिफ्राय बुंनाय खोनादोंमोन जे मुंख्लं न'खरनो माबा मोनसे अनसुंथाइ होगोन होननानै दासिमबो जेबो मोननाय जायाखै। भेरिफिकेसनावथ' जाना थांबाय, खनले जाना थांबाय। नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट बड'लेण्ड होननाय दैदेनगिरि बिथाङानो सासे डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सारा। बिथांनि गेजेरजोंनो बिथांमोननि दैदेननायावनो मुंख्लं न'खरफोरा मोनोब्ला जोबोद मोजां जागौमोन। NDF-नि जानानै आंनि फंबाया मुंख्लं जालांबाय। बे मुंख्लंनि मामायाव दिनैसिम सरकारा अनसुंथाइ होदो होनना बुंदोंमोन मुंख्लं जानायफोरनो। दिनैसिम धेमाजि जिल्लायाव जोङो सासेबो मुंख्लंफ्रा मोननाय जायाखै। सरकार होनाय मथे जोंनो नांगौ होननानै दा अनसुंथाइखौ नांगौ होननानै जोङो गोसोआव गाबखांदों। हारिनि थाखायबो जोंनि फंबायमोना मोजांखौनो मावलांदों। बे बिटिआर सरकारा मानि थाखाय होआखै जों बेखौ होनांगौ होननानै जोङो दा दाबि खालामनाय जादों आरो। मानगोनां गबिन्द सार, फेरेंगा सार बिथांमोनखौ आरो प्रमद सार बिथांमोनखौ जोङो जावले-जावलेनो माने नांगौ होननानै जोङो धेमाजि जिल्लानि मुंख्लंफोरा माने नोंथांमोनखौ अरायबो मोनगोन होननानै अनसुंथाइखौ मोनगोन होननानै जों आसा फारियो। नोंथांनि फिसाजोआ NDF-आव थांनानै मुंख्लं जाबाय। बे मुंख्लं जानाय हिसाबै सोरखारनिफ्राय माबा मोनसे अनसुंथाइ मोनगोन ना मोना? खुलुमना थाबाय। नंगौ, आंनि फिसाजोआ गेजेर, फिसाज्ला सानै, फिसाजो सासेमोन गेजेरमोन। 2008 मायथाइयाव NDF-आव हाबहैदोंमोन। नाथाय हाबहैनानै बोरै मा जाखो मुंख्लं जानाया नंगौ। आरो मुंख्लं जाखांनायनि उनावबो रायजोनि हेफाजाबजों बिनि उद्रायनाय हाबाफारिया जाना थाङो। दासिम बर्तमान BTC बा BTR-निफ्राय जेबो अनसुंथाइ मोननाय जायाखै। नाथाय सरकारनिफ्राय बुंनाय खोनादोंमोन जे मुंख्लं न'खरनो माबा मोनसे अनसुंथाइ होगोन होननानै दासिमबो जेबो मोननाय जायाखै। आसा फारिदों दानि BTR सरकारनि दैदेनगिरि बिथांमोना अननानै जोंनि बे मुंख्लं न'खरनि गासैबो धेमाजि जिल्ला मुंख्लं न'खरनि अनसुंथाइखौ दानि समावनो बिथांमोननि सरकारनि दिनावनो होयोब्ला जों मोजां मोनगौमोन आरो। नाथाय जोंनि न'खरा जोबोर माने मुंख्लं न'खरफोरा दुरबलनिफ्राय दुरबल जालांगासिनो। माबा मोननो लुगैदों आरो ना सरकारनिफ्राय? दासिम जेबो मोननाय जायाखै, नाथाय जों मोननो लुगैदों आरो। मा बुंबावगोन सरकारसिम? भेरिफिकेसन खेनबेसे जाबाय? भेरिफिकेसनावथ' जाना थांबाय, खनले जाना थांबाय। खेबसेल' जायाखै। दा सिमेन्ट-सापरि थानानिफ्रायबो भेरिफिकेसनखौ जों हरनाय जादों, थांदोंमोन। नाथाय जेबो माबा फिननाय फैयाखै, फिथाइ फैयाखै, मोनाखै। मा बुंबावगोन आरो सरकारसिम? दा बुंनो गोनाङा बेनो, जों आसा फारिदों दानि BTR गभर्नमेन्टआ जिथुनिखि माने नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट बड'लेण्ड होननाय दैदेनगिरि बिथाङानो सासे डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सारा। बिथांनि गेजेरजोंनो बिथांमोननि दैदेननायावनो मुंख्लं न'खरफोरा मोनोब्ला जोबोद मोजां जागौमोन। माखासे न'खरफोराबो गैथारि न'खर दं। फिसा-फिसौनि थाखायनो बेबायदि न'खरा लोरबां जालांबाय आरो। आंनि बिबोनां उमेश नार्जारिया 2010 सनाव NDF-नि नामाव गावथारजादों। नैबे आमलखि तलावनो। दा बेनिखायनो जोङो जोंनि न'खराव अनसुंथाइ मोनगोन होननानै बयबो न'खरानो आसा खालामना दङ। हारिनि थाखाय नांनानै मुंख्लं जालांबाय। ओंखायनो आं बिबाजै जायो। बेनिखायनो आङो आसा खालामो रायजो-राजा, आइ-आफामोनखौ, गेदेर गोलावफोरखौ थाबैनो नायो होननानै आसा खालामो, नायगोन होननानै। BTR सरकारनिफ्राय मोननो लुबैनानै मोनगोन होननानै जोङो आसा खालामो। दासिम जेबो मोननाय जायाखै। खनबेसे भेरिफिकेसन जाखो?
भेरिफिकेसन जाबाय पुलिस थानानिफ्रायबो थांबाय जागासिनो होमबाबो सरकारनिफ्राय जेबो माबा मोनाखै आरो मा खावलायगोन सोरखारखौ दासिमबो जेबो मोनाखै इखौनोथ' दा सरकार गेदेर गोलावफोरखौ नायफिननो थाखाय माबा होदो आरो जोङो आसा खालामो खुलुमबाय दिनैनि बिटिआर सरकारखौ जोङो गले गले एनडिएफनि जानानै दिनै जोङो आंनि फंबाया मुंख्लं जालांबाय बे मुंख्लंनि मामायाव दिनैसिम सरकारा अनसुंथाइ होदो होनना बुंदोंमोन मुंख्लं जानायफोरनो दिनैसिम बे जोंनि धेमाजि जिल्लायाव जोङो सासेबो मुंख्लंफ्रा मोननाय जायाखै जावले जावले बिदिनो जोङो पुलिस भेरिफिकेसन बेबायदिनो लिंहरनानै जोङो फरमान बायदि बिलाइफोरखौ जों देखायजोब्बाय थेवबो जोङो मानि थाखाय जों अनसुंथाइखौ मोनाखै जों बिनि थाखाय हारिनि थाखाय बिथांमोना आंनि फंबायमोना मावलांदोंमोन बे मावलायनि गेजेराव सरकारा अनसुंथाइ होदो होनना बुंदोंमोन मानि थाखाय मोनाखै जों बे जाहोनखौ दासिमबो मिथिना मोनाखै सरकार होनाय मथे जोंनो नांगौ होननानै दा अनसुंथाइखौ नांगौ होननानै जोङो गोसोआव गाबखांदों जोङो हारिनि थाखायबो जोंनि फंबायमोना मोजांखौनो मावलांदों बिथांमोननि मावनायनि गेजेराव दा गेजेरावनो रुंसारि जालांबाय रुंसारि जालांनायनि गेजेराव दा जोङो अनसुंथाइ होदो होननानै बुंनायनि गेजेराव जोङो दा नायगिरदो बिटिआर सरकारा मानि थाखाय होआखै जों बेखौ होनांगौ होननानै जोङो दा दाबि खालामनाय जादों आरो मानगोनां गबिन्द सार फेरेंगा सार बिथांमोनखौ आरो प्रमद सार बिथांमोनखौ जोङो जावले जावलेनो माने नांगौ होननानै जोङो धेमाजि जिल्लानि मुंख्लंफोरा माने नोंथांमोनखौ अरायबो मोनगोन होननानै अनसुंथाइखौ मोनगोन होननानै जों आसा फारियो आंनि बुंनांगौखौ एसेयावनो फोजोबबाय